आंखौ दिनै मो दङ गारियावसो गाखोना दंफैयो आङो नोंसोर गाखोगोन नै गारियाव दा मा माबारै खिन्थु गाखोनानै जोङो मो थांबाय थादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे मानसि गैया जों अनलाइन ना फाइनेलि मोनफैबाय जोङो दा ओंखारनोसै दे तो गाइस जोङो फाइनेलि गरेस्वराव माने आनसलिकनि बाथौ थानसालियाव मोनहैबायमोन आरोना थारमाने के नुबायना लोगोफोर नोंथांमोना नुखादो जोङो लांदां गारियावसो गाखोनो थांदों आरोना बहुत मानसियानो लांदां गारियाव गाखोनो बायो बा लाजियो खिन्थु आं लाजिया आरोना आंथ' पुरा सिगांथिंसो गसंखादों नोंथांमोना नुखादो नैथिं निजिरालाहानि आइया ओंखारबाय नैजे आं ओंखारनोसै आरोना दा ओमफ्राय जि बरिया बारनांदो आरोना खोलो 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 बारनांबाय थादो गसंनानै भिडिअ खामलांबाय थादों आङो जि बरिया नांदोंमोन आरोना गाइस स' फाइनेलि आङो नै बाथौ थानसालियाव मोनहैनाय लोगो लोगो जोङो आथिं सुनो थांबाय थादोंमोन आरोना नै नुखादो नोंथांमोना निजिरालाहानि आइ आरो आं जिहेतु बियो आंनि फेभरेट लोगो नालाय थ' नैथिं मानसिफोरा आखाइ सुदों ओमफ्राय नैथिं निजिरालाहानि आइयाबो सुदों ओमफ्राय जोंहानि आब'आ दंखल सेरना होबाय थादोंमोन आंबो सुबाय आंनि सेन्देलखौ फिसिनो हाया नालाय थ' बिनिखायनो आं फिसियासै नैथिं जोङो सेन्देलफोरखौ खुनानै आर'ज गाबनो थाखाय भितराव हाबबायमोन लाइन बाय लाइन जबायमोन आरोना जोङो नै नायदो नाबाय संबाय रुबाय माबा माबि खालामनानै जों जायो आरो अननाय गैया साननाय गैया आरो मोनस्लाब मोना आरोखि मोनस्लाब मोना रास्लाब मोना गोदो आसुनि मा सुनायनि दिनाव लाना फैनानै एखेबारे आइ जाया मा जाया एवनायजों मानायजों थुख्राबा जालांसै ओमफ्राय मा जानोसै मास मोनसे थांगोन आंहा सप्तासेयावनो स्लिपजोबबाय दा थिग बिदिनो मा जायो जोंना ओमफ्राय लोगोफोरनियाव बाथौ खुलुमखांनानै आर'ज गाबखांनानै माने दिउरिफोरखौ खुलुमदोंमोन आरोना गासैबो थ' आंबो बाथौआव खुलुमनो थाखाय रेडि जाबायमोन नैथिं आं खुलुमबाय बाथौआव आफा इसोरनियाव आङो बोर लाबाय आरोना थ' आदा खासि आंखौ भिडिअ खालामना होबाय आरोना जोंनि गामिनिनो बिराद गाहाम मोनबाय आं आदाखौ थेंक इउ स' माच एसेबां मोजाङै आंखौ भिडिअ खालामना होनायनि थाखाय नैजा आङो खुलुमखांनानै नैबे बाकसखौ नुदोंना नोंथांमोना नै बाकस फिसायाव आङो फैसा दोनबाय आरोना माने मन्दिरनि दान आरो बेफोरजों माने मन्दिरखौ फुजा होरि सलायनाय जायो नालाय थ' बिनिखायनो मानसिफोरा दान होयो आरोना नैजों आरो खेबसे बिबार लाबाय आङो इथिं लेफ्ट साइडथिं खुलुमनो थाखाय माने जोंनि बाथौ थानसालियाव मा जायो मोनब्रै जायगायाव फुजा होनाय जायो आरोना मोनसे मेन ओमफ्राय मोनथाम बेयाव माने फुजा होग्राफ्रा खुलुमो आरोना नैथिं लेफ्ट साइडथिंआ जाबाय सेकेन्ड टाइम खुलुमनांगौ इयाव गेजेरनिया फार्स्ट टाइम खुलुमनांगौ ओमफ्राय राइट साइडनियाव लास्ट टाइम खुलुमनांगौ आरोना आं सेकेन्ड टाइम लेफ्ट साइडथिं खुलुमहैबायमोन नै नोंथांमोना नुखादो नैथिं आङो राइट साइडथिं खुलुमनो फैबाय दंमोन आरोना नैजानो बे आदाया बरियानो गसंनानै आंखौ भिडिअ खालामना होबाय थादोंमोन बिराद गाहाम मोनबाय आङो गोसोखौ स' आदा थेंक इउ स' माच आरो खेबसेबाव एसेबां मोजाङै आंखौ भिडिअ खालामना होनायनि थाखाय नै नोंथांमोना नुबाय आं खुलुमखांबाय खुलुमखांनानै आंबो दिउरिफोरखौ खुलुमनांगोन नालाय थ' दिउरिफोरखौ आंबो खुलुमनो होननानै थांबाय आरो लोगोफोर नै नुखादो नोंथांमोना नायना लाखादो नैथिं दिउरिया आंखौ ओरैबायदि मोजाङै बोर सारस्रिबाय ओमफ्रायो चन्दननि ना मानि आंखौ फटा लगायना होबाय आरोना थ' आङो फटाखौ लाबाय बिराद गोजोनना मोनबाय गोसोखौ नोंथांमोना नायना लाखादो नै थ' बेनो जाबाय आरोना जोंहानि दिनै फुजा खालामनाया थ' बेनोसै ओमफ्राय गाइस आर'ज गाबखांनानै आनसलिनिफ्राय जोंखौ नै साहा रानना होबाय थादोंमोन आरोना थ' जोङो साहा लानो होनानै बेबायदि लाइन थादोंमोन आरो थ' साहा लाखांबाय आङो नैबे लोंबाय थानायफोरखौ नोंथांमोनजों खिथिनाय जायासै नोंथांमोना गाज्रि दामोन नैबे आर'ज गाबखांनायनि फुजानि प्रसादखौ रानना होबाय थादोंमोन बुट नारिखल माबा माबि होनाय थ' बेखौ आं जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो बाय बाय